दिनै रिना नार्जारि सिस्टारा दिनै नोंथांमोननि पारिसनि आन्दार बाट नैबे सेन' फुख्रिपारायाव गामियाव सिस्टार जानो हाबाय मा बुङो? अब्ला दिनै जोङो बाटासिपुर पारिसनि सिङाव थानाय 1 नं फुख्रिपारा गोथार जसेफ काथलिक मण्डलियाव दिनै जोङो सासे धोरोम बिब' सिस्टार रिना नार्जारिखौ जोङो मोनफुंनो हाबाय। बेखौ लानानै जोंनि बाटासिपुर लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आङो गोजोननाय मोननायखौ फोरमायदों आरो लोगोसे आसा खालामबावदों बेबायदिनो धोरोमनि हाबा मावनायाव जोंनि गासैनो मोनफ्रोमबो पारिसनि आरो मोनफ्रोमबो मण्डलिनि गासैनो लाइमोन सेंग्रा सिख्ला युथ बिथांमोना धोरोमनि हाबा मावनो ओंखारबोयो आरो धोरोमनि हाबाखौ मोजाङै मावलाङो आरो बेबायदिनो सासे जाफुंसार धोरोम बिब' एबा दौरि जानो हागोन होननानै आं आसा खालामो। नोंथांमोननि पारिसनि फार्स्ट सेथि नामा बेयो? बेथ' जोंनि पारिसनिफ्राय जोंहा साथाम जोंनि बाटासिपुर पारिसआव साथाम सिस्टार जोङो मोननो हाबाय आरो लोगोसे सासे दौरिखौ जोङो मोननो हाबाय। दिनै नोंथाङा सासे इउथनि सेक्रेटारि जानानै आथिखालनि लाइमोनफोरखौ मा एडभाइस होनो सानो बेबायदिनो आरो जानो हाबावथों होननानै? जोङो दिनै बे समाव जोङो सिस्टार रिना नार्जारि बिथांखौ धोरोम बिब' हिसाबै जोङो मोननानै जोङो गोजोननाय मोनदों आरो आङो बेखौनो बुंगोन जाय सिस्टारा दिनै बे फुख्रिपारा गोथार जसेफ मण्डलियाव धोरोम बिब' हिसाबै जाफुंसार जानो हाबाय बेनो जोंनि मोनसे एग्जाम्पोल आरो बेखौ लानानैनो जोंनि बाटासिपुर काथलिक बर' इयुथनि गाहाय नेहाथारि जानानै आङो बेखौनो बुंनो सानोदि जोंनि फैबाय थानाय लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा धोरोमनि हाबाखौ मावलांनो नांगौ आरो बेबायदिनो धोरोमनि हाबाखौ मावलांनायजों लोगोसे बेबायदिनो धोरोम बिब' आरो दौरिफोर जानो नाजानो नांगौ। जेब्लायबो जोङो नाजानायजों लोगोसे लिरनाय फरायनायाव जोङो गोसो होनो नांगौ आरो लोगोसे जोङो हारिमुखौबो लाफानो नांगौ बियो जोंनि दायथ' होननानै आं बुंगोन। लास्ट मोनसे कुइसन खालामो आं नोंथांनावहाय गोबाङानो ना सिस्टार फादार जानो सानो बाट गोबाङानो फावसायना लांफिनो बेनि बेलायाव दा नोंथाङा मा बुंनो सानो बेनि बेलायाव? बिनि बेलायाव आङो बेखौनो बुंनो सानोदि जोंनि बर'फोरनिफ्राय गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दौरिफोर आरो धोरोम बिब'फोर जानो सानो खिन्थु खोथाया जाहैबाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना माखासे सैसोनाय गावखौ इसोरनाव दान होनाय बैफोरबादिखौ बिथांमोना सैसोनो हाया। जेरै जोङो सिस्टार रिना नार्जारिखौ नुनानै जोङो मिथिनो मोनो दि बिथांजोआ गावनि न' बां गारनानै गावनि बिमा बिफा गासैखौबो नागारनानै थाखा फैसा धोन दौलत गासैखौबो बिथाङा उनाव दोननानै धोरोमनि हाबा मावनो ओंखारबोबाय आरो गावखौ बिथांजोआ गावखौ सासे जाफुंसार सुबुं खालामनो हाबाय। दा बेबायदिनो जों साफ्रोमबो सैसोनो नांगोन आरो जोङो खस्थ' खालामनो नांगोन आरो जोङो सोलोंथाइखौ लानो नांगोन। जोङो गोब्राब नाजानायजोंसो गोग्गो सोलोंथाइ आरो गोब्राब नाजानायजोंसो जोङो सासे जाफुंसार सुबुं जानो हागोन आरो धोरोमावबो जोङो आवगायलांनो हागोन आरो जोङो धोरोम बिब'आनो जा दौरियानो जा जोङो गोब्राब नाजानायजोंसो जोङो जाफुंसारनो हागोन।